खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 10 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। नलबारि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुकालमुवा साखाथियाव गंसे अट' रिक्सा आरो गंसे पिकआप गारिजों गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों आरो बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सानै आइजोफोरा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन साब्रै सुबुङा बा आइजोफोरा गोब्राब जोखोम जादों। थैनाय सानै आइजोफोरनि मुङा जाबाय मालाया काकति 40 बोसोर बैसोनि आरो रिंकु बर्मन 39 बोसोर बैसोनि आरो बे जाथायखौ खालामग्रा दायनिगिरि पिकआप गारिनि ड्राइभारा खारलांदों। जाथायखौ खालामखांनानै खारलांदों आरो दा बेखौ पुलिसफोरा नागिरगासिनो दङ एरेस्ट खालामनो थाखाय। आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांनि बिमा जमुना दैकियारिनि फुंनि समाव हरखाबै बे बुहुमनिफ्राय थैलांबाय। बिथाङा थैनाय समाव 90 बोसोर बैसोनिमोन आरो बिथाङा बैसो जानायनि जाहोनाव देहा गाज्रि जानायनि जाहोनाव थैदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। लाइस्राम लाद्दु सिंआ सानसेब्लाबो जोबथेसालियाव थांनांगोन नङाब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ नागारना थांनांगोन होननानै दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। बितर्कनि गेजेरजों गोबां दुर्नीतिनि गेजेरजों माने टाइम मथे रिजाल्ट ओंखारा, टाइम मथे मार्कशीट मोना, माने मेक्सिमाम स्टुडेन्टनि रिजाल्टआ गाज्रि जायो। मानो गाज्रि जायो बेखौ सोङोब्ला इउनिभार्सिटिया दाय होयो स्टुडेन्टआ आनजादखौ मोजाङै होआखै आरो स्टुडेन्टआ बुङो जे इउनिभार्सिटिया जोंनो नांगौ बादि माने प्रपार बेबस्था खालायाखै, कन्ट्रलार एग्जामिनेशना प्रपारलि एग्जाम खुङा आरो मार्क्स माने होनायनि बेलायावबो गोबां माने खेलिमेलि खालामो। बेबायदि माखासे जोंनि चार्जेसफोरा दंलायलायो। दा बेबायदि थासारिनि गेजेरजों बिथाङा सारि बोसोर बारबाय, किन्तु दिनै बिथाङा थांनाय बोसोरनिफ्राय जि करापसन क्रिमिनेल अफेन्सआव बिथाङा दाय जानानै दङ आरो बिथांखौ दाय मोननाय जादों। दा जि दायनिगिरि बेखौ बिनि सायाव एक्सन लानांगौ आरो गोदानै भाइस चेन्सेलर थिसननायनि थाखाय जि प्रक्रिया, जि मोनसे प्रसेस, बेयो गासैबो इउनिभार्सिटिनि थाखाय नर्मेल प्रसेस। 6 मासनि सिगां बिफोर 6 मान्थ एडभार्टाइजआ जायो। बेयाव मोनसे कमिटि दायो, माने सार्च कमिटि होननानै बुङो। बे सार्च कमिटिया एडभार्टाइज होयो, एडभार्टाइज होनायनि उनाव बेयाव इन्टारभिउ पातियो आरो 6 मासनि सिगांनिफ्राय प्रक्रियाखौ आरम्भ खालामनानै माने भाइस चेन्सेलरा रिटायार जानायनि सिगां बेयाव गोदान भिसि थिसननानै बेखौ एपइन्टमेन्ट होनाय जायो। जि डेटनिफ्राय भिसिया पुराना भिसिया बेखौ गारगोन, बिनि उनाव गोदान भिसिया बेखौ सार्च लागोन। दा बेखायनो भाइस चेन्सेलरनि जि एडभार्टाइजमेन्ट बेखौ थिसननायनि जि सार्च कमिटिनि प्रक्रिया, बे जाबाय मोनसे नर्मेल प्रसेस गासैबो इउनिभार्सिटिनि थाखाय। किन्तु जों बुंदों जे बियो लाद्दु सिं बिथाङा बेयाव थानायनि नैतिक अधिकार गैया, बिथाङा बिनिफ्राय थांनांगौ, बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ, बिथांनि सायाव एक्सन जानांगौ। बे दाबिखौ लानानै जोङो नांथाबनानै दङ आरो जोंहा बिश्वास दङ बिथाङा रिटायार जानायनि सानसे सिगांब्लाबो बिथाङा हय एरेस्ट जागोन नङाबा बिनिफ्राय रिमुभ जागोन। आरो जेब्लासिम जाया दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसा फरायसुलिनि स्वार्थनि थाखाय जों हाबा मावलांगोन। डिग्री लागासिनो दङ, फरायगासिनो दङ आरो बेजों जोंनि भबिष्यत थांना थानांगौ, भबिष्यत जिउ दानांगौ, केरियार दानांगौआ जड़ित जानानै दङ। बेबायदि इनस्टिटिउसननि सासे भिसिया माने करापसनाव जुदि लिप्त थानानै बिथांखौ दाय मोननायनि उनाव, क्रिमिनेल अफेन्स मोननायनि उनाव, एरेस्ट खालामनायनि उनाव बेल लानानै जुदि दाबो जुदि बिथाङा भाइस चेन्सेलर जानानै थायोब्ला बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जोङो मानिनानै लाया। आरो बेखायनो जोङो दाख्लैबावै 29 तारिखनि जि आसाम सरकारजों रायलायनाय गिबि मन्थ्रि बिथांखौ जों बुंदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि सायाव स्ट्रं एक्सन लानांगौ सिएम भिजिलेन्सआ। बिथाङा बुंदों जे चार्जसिटआ रेडि जाबाय, बिथांनि सायाव क्रिमिनेल प्रसिकिउसननि जि खामानि बे आरम्भ जासिगोन आरो बिनि थाखाय जोंहा गोथौ फोथायनाय दङ। नाथाय बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा भाइस चेन्सेलर आरो बिथांनि गोजौआव चेन्सेलर दङ आरो इउनिभार्सिटिनि मालिकआ जाहैबाय, अथरिटिया जाहैबाय गभर्नर अफ आसाम, राज्यपाल। आरो राज्यपाल बिथाङा दिनै सिएम भिजिलेन्स आरो एन्टि करापसननि जि मोनसे क्रिमिनेल चार्ज बा क्रिमिनेल अफेन्स बेखौ मोननायनि उनावबो बिथाङा हाइ लेभेल इनकुवेरि कमिटि मोनसे दानानै होदों। जाय हाइ लेभेल कमिटिनि गेजेरजों बिथाङा बुंदों जे बे दाय मोनोब्ला जोङो बिनि सायाव एक्सन लागोन। हाइ लेभेल इनकुवेरि कमिटिया अलरेडि तदन्त खालामखांबाय, जोंखौबो लेंहरदों, बयखौबो लेंहरदों, जों थांदों, जों बिथांमोननियाव प्रतिवेदन होबाय, गासैबो डाटा डकुमेन्टस प्रतिवेदनखौ मानिनानै लादों आरो बिथांमोना बुंदों जे जोङो गासैखौबो नायबिजिरना। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।